निजोमरानि ब्रह्मनि मेगनाव खुसिनि मोदै गासिनिथिंबो गोजोननाय थाबाय आंखौ मान बावनायनि थाखाय। गोब्राब नाजानायनि गेजेरजों मेट्रिक आनजादखौ सेथि मासियाव उथ्रिसार जानो हादों। बिमा रावआव 100 नाम्बार, गासै मोनब्रै आयदायाव लेटार। रौता बर' बाजार दोलोबारिनि थरायना निजोमरानि ब्रह्मआ बिमा रावआव 100 नाम्बार लानानै मेट्रिक आनजादखौ फार्स्ट डिभिजनाव स्टार मार्क लानानै गासै 491 नाम्बार लाना उथ्रिसारनो हादों। गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय बयनिसिमबो। दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आङो सिगाङावहाय जोबोद बिग फिल खालामदोंमोन एग्जाम हैनाय समावहाय, खिन्थु मामा बाबाया बिग फिल खालामनाङा कनफिडेन्स था होनना बुंदों। ओमफ्राय बिदिनो मोजाङै मोजां फरायलांबाय। हरावबो जेब्ला आं फरायो आंखौ हेल्प खालामो आरोना, नेबाय थायो उन्दुआ इसोरो। बिदिनो आं गासिनिथिंबो गोजोननाय थाबाय आंखौ मान बावनायनि थाखाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता बर' बाजार दोलोबारि गामिनि थागिबि रनेन्द्र ब्रह्म आरो मीरा ब्रह्मनि फिसाजो निजोमरानि ब्रह्मआ मेट्रिक आनजादखौ बर' एमआइएलआव 100 आव 100 नम्बर लानो हानायजों लोगोसे मोनब्रै आयदायाव लेटार लानानै स्टार लाना फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसारनो हायो। गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों गामि फरायसालि आरो ओनसोलनि देरगानाय लाबोदों निजोमरानि ब्रह्मआ। उदालगुरि जिल्ला बनसुनिफ्राय थरायना निजोमरानि ब्रह्मखौ बरायहैयो, लोगोसे गोजौ फारसे आवगायलांनो थुलुंगाखांहोयो बनसुनि दैदेनगिरिफोरा। बरायनायजों लोगोसे 5,000 रांनि अनसुंथाइ होबोयो बनसुनि मावथि दैदेनगिरिफोरा। खुलुमबाय। सिगाङावनो जोंहा बेयाव दोलोबारि बर' बाजार बेयाव फैनायनि उद्देশ্যआनो जादों मैयानि जि रिजाल्ट मोन्दों मेट्रिकनि, बेयाव जोंहा बिनानाव बा बड' एमआइएलआव 100आव 100 मोन्दों। बेनि थाखाय जोंहा जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि गोजोननाया जोंनि थाखायल' नङा, हारिनि थाखायबो आरो गावनि बिमा बिफाखौबो बिथांमोननि मुंखौबो गोजौआव दोननानै जोबोद गोजोनथाव मोनसे जोंनि बर' हारिनि गेजेराव लाबोनो थाखाय बिनानावखौ साबायखर बावनाय थादों जोङो। जोंहा डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय फैनानै बिनानावखौ बराया लाफा थानो हाया, मानोथो होनबा बिथाङा बोसोरसे मानि गावनि खस्थ' खालामनाय, गावनि नाजानायनि जुगिदि 100आव 100 मोननो हादों। बे 100आव 100 लाखिनो हानाया एसेबांबो इजि नङा, फरायाबा इजि नङा। बेनिखायनो बिनानावा दायो जिबायदि गोसो होनानै 100आव बे बड' एमआइएलआव 100आव 100 लाखिदों, बिदिनो फैबाय थानाय दिनफोराव दा बिनानावा साइन्स स्ट्रिमाव लानो डिसाइड खालामबाय। बेखायनो बिथांखौ जोंहा फोथायनाय दोङो, जि स्ट्रिमाव थांगोन बेयावदि गोसो होनानै फरायगोन आरो जि थांखिफोर लादों बे थांखिफोरखौ दि नाजानानै साक्सेस खालामगोन, बेखौ जोंहा बिनानावनिसिम फोथायनाय दोङो। जोंहा डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय दायो जायफोरा क्लास 9, 10 एबा उथ्रिफुबाय थानाय स्टुडेन्टफोर दोङो, फरायसाफोर दोङो, बिथांमोनसिम जोंहा बेखौनो खावलायनाय जे दायो बिनानावमोना जिबायदि गोसो होनानै फरायनानै बे एमआइएल आरो बिनानावा एमआइएलआवल' नङा, गासै मोनब्रै साबजेक्टआव लेटार लानो हादों। जाहाथे बिदिनो साफ्रोमबो गोसो होना फरायनानै दायो जिबायदि बरायजानो मोन्दों, बिदि बरायजानो हानाय एसेबां मार्कफोरखौ मोजां लाखिगोन आरो जेसेबांखिनि फरायो, मानो होनबा फरायनाया नाजाबानो गासिबो हायो, नाजायाबानो हाया। बेनिखायनो गोसो होना नाजागोन आरो बेबायदि मोजांफोर लाखिगोन होनना जोंहा साफ्रोम जोंनि बड' फरायसाफोरनि सायाव फोथायनाय दङ। आरो जायफोरा मैयानि रिजाल्टआव मोजां उथ्रिसारबाय, सोरबा फार्स्ट डिभिजन, सेकेन्ड डिभिजन, डिस्टिंसनफोर लाबाय, आरो थार्ड डिभिजन लाबाय, साफ्रोमखौबो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय जानानै हामलायनाय बावहरबाय। आरो जायफोरा उथ्रिसारनो हायासै एबा गाज्रि जाबाय, बिथांमोनखौबो खावलायदों जाहाथे निरासा दाजा, मानो होनबा लाइफआव फैखायो, फेलफोर जानो हागौ। बेनिखायनो फैबाय थानाय समाव दायोथ' कम्पारबो होनो हायो।
मोजां फरायनानै जे पास खालामनो हागोन बेखौ जोंहा फोथायनाय दोङो आरो बिनानावखौ डिस्ट्रिक्ट बन्सुन जानानै आगोबार जोङो साबायखर आरो हामलायनाय बावहरनाय थाबाय जोंनि हारिखौ गोजौआव लाखिनायनि थाखाय हामबायसै।